चिरां जिल्ला थाइखाजरा भिसिडिसिनि सिङाव प्रधानमन्त्री आवास योजना न' लुफुंनायखौ लानानै बेले-बेजे थासारि सोमजिदों। चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय थाइखाजरा भिसिडिसिनि रानीपुर बाथाबारि गामियाव प्रधानमन्त्री आवास योजना न' लुफुंनाया दासिमबो आबुं जायाखै होनना न' मोनगिरिफोरा गोथौ दुखु मोननायजों लोगोसे खुद्रिसारनाय फोरमायो। भिसिडिसिनि मासिगिरि सेबेन्द्र बसुमतारी आरो सोद्रोमा प्रनित बसुमतारीनि गेजेरजों लुफुंनानै होजानो गोनां गासै गं 20 प्रधानमन्त्री आवास योजना न'खौ सम आरो बोथोर बारलांनायनि उनावबो दासिमबो लुफुंनानै होनाय जायाखै होनना न' मोनगिरि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। लोगोसे सोद्रोमा प्रनित बसुमतारी बिथाङा गासैबो न'नि नामाव हाबनाय रांखौ गोबां सम सिगांनो बख'नानै न'खरसेयावबो दासिमबो न'खौ लुफुंना होआखै होनना दुखु मोननाय फोरमायो। न' मोनग्रा रायजोफोरा फोरमायबावनाय बादिब्ला न'नि सोमोन्दै सोंहैनो थाङोब्ला सोद्रोमाया मासिगिरिखौ आसि थुयो आरो मासिगिरिया भिडिअखौ आसि थुहरो होनना बुंथियो। बे बेलायाव बेनिखायनो रायजोफोरा बुंथियो दि सिङाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों सोद्रोमा आरो मासिगिरिफोरखौ। खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बख'नथिनो हाबबाथाय बख'नथिनो। खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया? हरजोब्बाय गासिनो। थाइसेबो गैया। साहा लोंनोबो हरा होआ। प्रनितनो मेम्बारनो। बेसेबांसो जौखोखो न'आ आबै? न'आलाय जौबाय जौनाया थिंबो होबाय मुदा गैया फिनसिलिं ना मा होनो बेबो गैया। बेसे गोबाव जाखो आबै? गोबावसै। बानायनो थिनबा बानाया नामा? दाख्लिबो बुंखांबाय आं र' आयं र' सो होनो। बेसे गोबाव जाखो लुजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम? 2000 बेसे होनोथाय आं मिथिला। 1.5 बोसोर। दा मा लुबैयो आबै? दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो। न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ। बुरि मानसि थानो लुगैबाय गावसोरनो हरलायबाय उन्दुनोबो मोना थानोबो मोना। आं थाइखाजरा भिसिडिसिनि रानीपुर बाथाबारिनि सुख्राब नार्जारी। आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोराव हाबबाय। मथा मथि 32,000 खनसे 48,000 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय। ओमफ्राय आं दाखालि माबा प्रनित बसुमतारीखौ लोगो लानानै बुंदोंमोन माला मावनाय नङाखौ र' होनना बुंदों आरो बियो। मथा मथि बुङा 2-3 माससो जाबावबाय दिनैसिम नेनानै दङमोन आं मावाखै। ओमफ्राय दा न'आ गाजोब्बाय जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जुदि लुना होआ होमब्ला आं आयेननि बेबस्था लागोन। फैसाखौ खनथामखौ हरजोबखाबाय होनबा ना? खनथामथ' हरनाखै माने खननैल' 2 किस्ति 32,500 खनसे 48,000 750 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे आं बेखौ हरबाय। ओरैनो मा गामि गोलैयो नोंसिना? आं रानीपुर बाथाबारि। भिसिडिसि बे थाइखाजरा भिसिडिसि। आं बे गामिनि गावबुरा जानानै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजानि नायगिरिफोरखौ बयखौबो आं हामलायबाय। दा जोंनि बे PMGY न' मोनग्राफोरनिसिम एफआइआर होनायनि गेजेराव आं दिनै रायजो राजाखौ लानानै बेहाय सावरायनांदों। दिनैहाय बे सावरायनायनि गेजेराव जोंनि PMGY न'आ दङ 26टा। बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै खालि मेम्बारनाल' जादों। दा बिनि थाखायनो जों बेवहाय गुवारै सावरायलायबाय आरो दा बे मेम्बारा बे 26टा न'खौ लुफुंजोबनानै होनांगौ रायजो राजाफोरनि मतामत आरो बे 26टा न'आ जाफुंजोबनांगौ क्लियार बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि थाइखाजरा भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारा सोंब्ला बुङो बिडिअ'सो मिथिगौ, मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना सोंबा बुङो बिडिअ'खौ। हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ दासिमबो जायाखै। बे लांदां लुंदां गोलैसोनानै गरिबफोरनि न'खरा दाबो अखा बांखायैनो दङ। थासिगौमोन उन्दुसिगौमोन बेस्राफोर बेखौ नुनानै आं दिनै गामिनि गावबुरा जानानै बेखौ खावलायदों
जोंनि बे EM सार रनजित सारमोनाबो एसे अननानै बेखौ दायथ' लायो आरो प्रमद बर' सारमोनाबो एसे अननानै दायथ' लायोब्ला जों रायजो राजाया मोजां मोनगौ। जुदि नोंथांमोननि गामियावहाय जुदि बे न'खरखौ जुदि आबुङै मावफुंना होआब्ला नोंथांमोना उनाव मा बेबस्था लागोन? जों बे मेम्बारखौथ' जों नांखाला रायलायबाय बे न'खौ बे 26टा न'खौ बियो क्लियार खालामजोबनांगौ 2011नि न'खौ बियो कमप्लिट खालामजोबनांगौ। मानि जाहोनाव बेबायदि लुफुंजायाखै होनना सानो नोंथांमोना? मानि जाहोनाव माने फैसाखौथ' लांजोब्बाय बियो बिदों लांदों बेनिफिसारिफ्राथ' आंनो खोन्थाजोब्बाय लांदों हरदों मा जाहोनाव लुफुङाखै बे गावसोर साथामनि पलिसि बियो चेयारमेन मेम्बार BDO थाखा फैसाखौ बिक्ति हिसाबै बाहायदों सानो नामा चेयारमेनखौ बा मेम्बारखौ? बाहायदोंखौथ' जों बुंनो हाया जों सोंबा मेम्बारा बुङो चेयारमेनखौ चेयारमेना बुङो BDOखौ दा हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे दङ नङाब्ला जोंनि न'आ जाफुंगौमोन दिनैसिम बिदि थानाय नङामोन 1.5 बोसोर जाबाय दिनैसिम नै। मेम्बारा चेयारमेन नामा? मेम्बारा जाहैबाय प्रनित बसुमतारी चेयारमेना जाहैबाय थाइगाजरानि 7 बसुमतारी 7 बसुमतारी BCDC थाइखाजरा।